ज्योतिस्वरूप सोरजिगिरि नों जोंमा महर गोमोथाव नोंनि सोरजि गेलेनाय नोंनो सोरजियो नोंनो लांफिनो उजिहोदोंमोन नों गुरुदेवखौ सोदोमस्रि बर' नै परम ब्रह्म मुलुगनि बिगोमा नै परम ब्रह्म मुलुगनि बिगोमा थांखियानो जाहैबाय जोंनि सानजारां प्राइमारि आफादा जोंना आफामोनहा आजिरा लानाय हिसाबै देहाया बारा मोजां नङा हिसाबै जों एसे सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि प्राइमारि आफादा आफामोनखौ एसे दर्शन खालामनाय नामै माबा मोनसे खालामनो हायो नामा होननानै जों आफानिसिम फैनाय जादों। दा जों बेखिनिखौनो एसे गांसे लानानै आफाखौ बरायनाय बायदि गुरु दर्शन हिसाबै जों मान लादों। दा बेनिखायनो जेन आफाया गावनि गोदोनि मावनानै मोननाय आरो दानिफ्राय जों माबायदि मावलांनांगौ धोरोम बिथिं आफादनि सायाव फंनैसो जोंखौ एसे बानजाय हरोबा जों आफादनि जानानै मोजां मोनगौमोन गिबि गिबियावनो जोंखौ जाय सोरजिदों सोरजिगिरि जोंमा जुक्तिसरखौ जों बयबो गोग्गो गोथार गोसोजों मान लाग्रो। दिनै इंराजि 2024 मायथाइनि अक्ट'बर दाननि 3 अक्ट' बेलासि समाव आंनि न'आव उदालगुरि दख'रानि सिङाव थानाय सानजारां प्राइमारि आफादा आंनि न'आव फैनानै आंनि नोरजिया देहाखौ नोजोर बोनानै आफामोनहा आइमोनहा आंनो इन्दि सि गांसे होनानै मान होफैनाय जादों। दा दिनै बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय सानजारां प्राइमारिनि आफादगिरि बाबा राजेन ब्रह्म आफा आरो लोगोसे नेहाथारि राजु ब्रह्म आफा आरो जोंनि उदालगुरि आन्चलिक ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि सचिब गोदानै बिबान मोननाय कुन्दलाल ब्रह्म आफा लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव आरो सौफैनो हाबावदों जोंनि उदालगुरि आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादनिनो गाहाय आफादगिरि मानगोनां नाजिमा बसुमतारी आइ आरो लोगोसे फागुनि आइ आरो लोगोसे सानजारां प्राइमारिनि आइजो आफादनि आफादगिरि आइयाबो सौफैनो हादों आरो लोगोसे
아이니 선돈 बसुमतारियाबो सफैनो हादों लोगोसे गासिबो बे दिनै हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय थाबाय लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव आरोबाव रादाब बुथुमगिरि बाबा जोंब्लाव ब्रह्मआबो दिनै हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिनि थाखाय बाबानिसिमबो आं गोसो गोरबोनि फ्राय मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय दा आं माखासे बाथ्रा बुंनो गोनाङा जाहैदों मा दा आङो माने देहा नोरजिया जानायनि थाखाय फ्राय 1.5 बोसोरसो जाबाय आं गामियावनो जा बा आनसलिक आफादावनो जा थांनो हायै अबस्था जाबाय दा बिनि थाखायनो आंखौ दिनै जे सानजारां प्राइमारिया आंनिफ्राय फंनैसो बाथ्राखौ मोनजानो लुबैदों जेरै मोनसे धोरोम आफादा जौगानांगौब्ला माबायदि थासारिजों जोङो आवगायलांनो हायो जों बिनि सायाव नोजोर बोनानै लानो नांगोन मानो होनबा जों साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा जाय जि बिबाना मोना मानो सोरबा आफादगिरि सोरबा नेहाथारि सोरबा प्रशासन बिबानगिरि गासैनिबो गोसो गोरबोफ्रा गोग्गो गोथार जागोन आरो बिसोरनि खुगानिफ्राय अरायसम सैथो खोथा ओंखारबाय थानांगोन गावबो सैथो खोथा बुंग्रा मालायखौबो सैथो बोसोन होग्रा होमबासो जोङो सैथोजों आगान सुरलांनो हायो बिनि थाखायनो गासैबो आइ आफामोना जेनेबा नै दा जोंनि ब्रह्म धोरोमनि माखासे धोरोम आफादफ्राव नांगौबादि प्रसारक बा नांगौबादि बिबानगिरिफ्रा सोरबा गोरों मानसिफ्राबो गाव गावनि बेस्थ'थायाव थानानै नांथाबनायखौ जों बारा नुनो मोना बिनिखायनो जाय जि बिबान मोनदों बे बिबान मोननायफ्रा जाहाथे गोसो मोदोम होसारनानै जाहाथे खामानिखौ मावलाङो होमबासो माने आफादफ्रा जौगालांनो हायो बिनि थाखायनो गासैबो आइ आफामोनहा गाव गावनि दायित्व आरो कर्तब्य बेखौ गोसो मोदोम होसारनानै बर' ब्रह्मनि अनजालि खर्म बे बिबानफोरखौबो जों रावबो बिना मोना जेनेबा मोनसे आनसलिक आफादाव जेनेबा बडि फर्मेसनफोर जायो बे बडि फर्मेसन जानायफ्राव जेनेबा जाय रोंगौथि गोनां जायफोरनिखि हाथावना बेबायदि सुबुं आइ आफामोनखौसो माने बिबान होनाय जायो दा बिबान होजानाय आइ आफामोना गावनि दायित्व आरो कर्तब्यखौ गोसो होसारनाय मावबानो जोंनि आफादफ्रा लासैनो आवगायलांबाय थागोन आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय आङो गोलाव सम बुंनो सानाखिसै आरो आं बारा गोबाव गसंनानैबो थानो हाया आंनि देहाया दासिम दाद नंजोबा बिनिखायनो आंनि सुंद' बुंनायखौ आं बेखिनियावनो फोजोबनो लानाय जाबाय गुरुदेवा खोमसि होखारनायनि गोजों बनजा सोरजिगिरि नों जोंमा महर गोमोथाव नोंनि सोरजि गेलेनाय नोंनो सोरजियो नोंनो लांफिनो उजिहोदोंमोन नों गुरुदेवखौ सोदोमस्रि बर' बिमानि गोरबोआ नै परम ब्रह्म मुलुगनि बिगोमा नै परम ब्रह्म मुलुगनि बिगोमा
जाब्रे समाजा साबस्रांलांदों गोजौ हारिजों मुगैजानाय जोबस्रांदों गुरुदेवनि समाज फोसाबनायजों थैहाबनाय हारिया थांखांफिनदों आलाय जाब्रे समाजा साबस्रांलांदों गोजौ